hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बयखौबो बरायनाय जाहैबाय। गाइस लावदुमनि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय। दा आं दंफैयो गौरां पार्कआव, क'क्राझारनि दाउखि गौरां पार्कआव दिनै बेरायफैबाय। दसे दान्दिसे बेरायनानै ब्लड थांसै ना मा होनो गाइस। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो, माबोरै नुयो माबोरै नुवा बिदिनो फंनैसो खोन्थालांसै आं। गाइस गिबियावनो ओरैजाय दैसा दङ, दैसाथ' होना बेखौ फुख्रि दङ। बे फुख्रियाव नाव जावनो मोनो। फुख्रिनि गेजेराव दङ, आं दा गसंना दङ माबायाव दालां, ओरै मुर्तिबो दङ आरोखि ना। मा मुर्ति होनोमोनथाय फरायस्लाबनो हायाखिसै आङो, जायखिजाया मुर्ति बियो मोखां होथेना दोनदों। ओमफ्राय नै ओरैजाय गथ' गेलेग्राफोर दङ आरोखि ना। फेमिलिफोर लाबोनानै आराम बेवहाय गेलेफैनो हागोन आरामनो। ओमफ्राय नै बेवहाय दैयाव नाव जावग्राबो दं आरोखि ना। फैसा होनानै जावनो हागोन बे नावखौ गोसो बायदि, 1 घन्टा 2 घन्टा नों बेसेबां जावनो हायो एसेखिनि। ओमफ्राय नै ओरैजाय लामाफ्राबो मोजां गोजा। ओरैजाय नै जिरायग्राफ्रा मोजां बानायनानै दोनदों। ओमफ्राय दासान्दि मा होनो मानसिफोरा खम, नै दा सान्दुं गोसाना, जों दा सानसुआवसो, बेखायनो मानसिफ्रा खम। लामाया जि मोजां, केमेरा खेबजानो मोजां, रिल्स बानायनो मोजां, सिख्लाफोरनि थाखाय मोजां रिल्स बानायनो। ओरैजाय नै बेयाव जिरायग्राफ्राव रिल्स बानायदो, हैयां मैयाङाव रिल्स खालामदो, लामायाव थाबायनानै रिल्स बानायदो, बरिया आरोखि ना। माथो होनबावनो गाइस, जायखिजाया आं जायगाखौ फैनानै मोजां मोनदों। नै ओरैजाय बाहेरायाव दुब्लिबो दङ। नै सान्दुङा गोसाथार, बादोल गोजा बादोल। दा जोङो नैबेयाव जिरायनोसै दसे, नायलांदो आं माबोरै जिरायो माबोरै जिराया, एसे रिल्स टाइपबो बानायनोसै ना मा होनो गाइस। ओरैबायदि हाब मा मावबाय थाखोलै सियारालाय, मोदायसो दं नामालै। गाइस होलांबाय, इन्ट्रि जाबाय, इन्ट्रि एक्टरा जिरायहैबाय। बरिया गाइस बरिया, बार खोलो खोलो थान्दा थान्दानो। नोंनि दायसो नामा बे आगै, आंहादि मिथिगौदों सोंनालाय आगै। नै ओरैजाय जि मोजां जायगा दङ, बरिया गाइस बरिया। ओरैजाय नायलांनानै मा नुयो मा नुवा, ओइयाव मोनसे दंबावो मोनसेबाव। ओमफ्राय आङो दा नैबेयावहाय गेलेनोसै आरोखि ना, बे फोथाराव। ओइ नै गथ' गेलेग्रायाव गेलेबाय आङो, आइयाव गेद्दा गेद्दि बरिया, खाटाक्स गराय। देन्जार मोजां गाखोनो, बरियामोन। दा आं रिल्स खालामसै गाइस, रिल्स नायलांदो। माबोरै दं हायनारि आगै, आंखौ गोसोखांदोंदां नोंनि दायसो नामा बे आगै, आंहादि मिथिगौदों।